खुलुमबाय बे मोनाबिलि समाव नोंथांमोन गासैखौबो नैबे डिमाकुसि दैमु नोगोर फोथारनिफ्राय बरायनानै लाहरबाय। जोङो दा गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै मोनसे गंसे सुपारजों दासो सौफैनो हादों आरो बेवहाय थानाय जायगा जोङो दा माबा खालामगासिनो दङ, रेजिस्ट्रेसन खालामगासिनो दङ आरो थानाय रुमाव लेडिसफोरनियाव हाबैगोन माखासे थान्दै बिथांमोननि थाखाय सोरगिदिं जेरैबो थाग्रा जायगा रेडि खालामनानै दोनखादों। जोंहा गसाइगाव जिल्ला हिसाबै गसाइगाव जिल्लानि थाग्रा खुलियाव हाबैगोन जों दा बे समाव खोमसि जाजोब्बाय, जेरैबो स्रां दङ अब्लाबो मोजाङै नुसारनाय जाया। बेनिखायनो आङो नोंथांमोननो गाबोन सानाव मोजाङै दिन्थिलांगोन माखासे बबे साइडजों मा सुबिदा दं, एक्जिबिसनाव माब्रै आरो गासैखौबो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांबाय थागोन। गाबोन सानसे आरो समफोर जोङो हरनै थागोन बेवहाय। हरनै थानानै समफोर रबिबाराव गेवलां मेल अपेन सेसन आरो बे रबिबार गेवलां मेल अपेन सेसन जोबनायनि लोगो लोगो बा जोबनायनि एसे सिगांनो जोङो बिनिफ्राय रावना होलांफिनगोन। बे जथुम्माखौ खुंनायाव होदों। आं सानो बेयो बर' हारियाव मोनसे रेकर्ड जे मोनसे फिसा गामिया 25,000 30,000 बेबायदि हरनाय। सासे साख्रिआवलाया 5,000निफ्राय लानानै फिसा साख्रि मावनायनिफ्राय जोंनो बेवहाय 25,000सिम बयबो गाव गावनो दान होदों जेसे हागौ। आरो बेनि अनगायैबो गोबां सुबुंफ्राबो व्यक्तिगत भाबै गामियाव खांदोंब्लाबो बयबो गावबा गाव माने केपासिटिनिफ्राय जि हायो बयबो मदद होदों। आरो बेफोरखौनो लाजोबनानै दिनैहाय बे बर' थुनलाइ आफादखौ जोङो बानजाय आफाद हिसाबै दिनै खुंफुंनो जोङो थांगासिनो दङ। ओंखायनो बिथांमोन बयनिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरदों। गासै उदालगुरि जिल्लानिनो गासैबो जायगानिफ्राय बयबो बेबायदिनो जोंनि साख्रिआवलाफ्रा माने सहाय हरजोबदों, मदद हरजोबदों आरो गोबां व्यक्तिफ्राबो बेवहाय सहाय हरदों आरो जि हायो। बिथांमोननिसिमबो आं बिनिफ्राय दिनै गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आं मिजिंथिदों जेराव रावखान्थि बिथिङावबो रोखा बे रावा गासैखौबो फोरमायनो हानाय बे खान्थिया आबुङै दंजोबो आरोखि रावनि। देग्लाय 2025 मायथाइयाव 64थि बोसोरसालिया जथुम्मा बर' साहित्य सभानि थांखि लानाय बायदियै नैबे डिमाकुसिनि दैमु नोगोराव मोनसे जोंनि गेजेराव जाफेरै बेबायदि गोदान जोङो मोननो हादों। दा बेनो जाहैबाय बर' थुनलाइ आफादा साफ्रोमबो थान्दै बिथांमोननो गांफा आर'नाइजों
बरायनानै लादों आरो बेवहाय दिनै सेथि थान्दै मेल जथुम हिसाबै गासै 801 जन थान्दै बिथांमोना बेवहाय थान्दै हिसाबै बाहागो लादों आरो बे थान्दै बिथांमोननो बयनोबो गांफा गांफा बर'नि मान गोनां आर'नाइखौ गथायनानै होदों। फुं जानाय लोगो लोगो बयबो सिखारबाय। थान्दै बादानिफ्राय जोङो सिखारनानै साफा खालामनानै देदला मादला ओंखारबाय। दा बे समाव हाबाफारि बायदि आफादनि फिरफिला बिरहोनाय, दा बेखौ सम बायदियै मावफुंगोन। दा बेवहाय थांनो जोङो थियारि जाबाय, ओंखारबाय। नै आंहा हारसिङै फैग्रोफ्लांबायसो, खाथियावनोखा। नोंथांमोननो सानफानि सानफा बारस' जायो दिन्थिलांनो माखासे भिडिअफोरखौ सम टाइम टु टाइम होलांनो हानाय जायाखिसै, मानोना बेवहाय नेटआनो बांद्राय अरा मोना। दा उनावब्लाबो आङो फारि फारि दिन्थिलांगोन आरो बेबायदिनो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। डिमाकुसि, दैमु नोगोर, उदालगुरि 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि माखासे हाबाफारिफोराव जों मा मा दिन्थिलांनो हायो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन। बेसेबांबा गुवार जायगा, एगजिबिसन दं, बायदि बायदि हाथाइसालि दं, बेवहाय जाग्रा लोंग्रा बायदि बायदि बानायनायफोरबो दङ, फिथा एन्थाव सिथाव बायदि। आरो सोरगिदिं जेरैबो साहा बागाननि माखासे सावगारिफोरखौबो दिन्थिगोन दा दसे उनाव। होमबा आङो फ्लेग हइस्टनि माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोन दिन्थिलांगोन, नायलांबाय था। गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि थान्दै बिथांमोना बयबो बे समाव हाबाफारि बायदि आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बयबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैबाय। मानिजाथाव आफादगिरि, मानिजाथाव दैदेनगिरि नोंथांमोन, जोंनि बे हाबाफारियाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन गोजौ बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन, बर' थुनलाइ आफादनि आगुनि मानिजाथाव दैदेनगिरि नोंथांमोन, जोंनि बांलादेशनिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव थान्दै नोंथांमोन, नेपालनिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव थान्दै नोंथांमोन, सोनाब बंगनिफ्राय सफैनो हानाय, लोगोसे जोंहा त्रिपुरानिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव थान्दै नोंथांमोन, मेघालय रायजो आरो लोगोसे सोनाब बंग बे रायजोनिफ्राय सफैनो हानाय जोंनि थान्दै लोगो नोंथांमोन, बर' थुनलाइ आफादनि लोब्बा आफाद मानिजाथाव जोंनि बर' गुदि मिरुनि मावफुं सोद्रोमा नोंथांमोन, जोंनि बे हाबाफारियावनो
दिनै बाहागो लानो हानाय मानिजाथाव प्रेस मिडियानि खौरांगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बे हाबाफारियावनो दिनै जोंनि बे हाबाफारिखौ समायनासिन खालामनो थाखाय मार्च पास्ट खालामनायाव बाहागो लानो फैनाय अनजालु अनजालि फरायसा फरायसुलि नोंथांमोन गिबियावनो बे समाव बयनिसिमबो आरोबाव खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोदों। जों बयबो मिथिगौ जे बर' हारिनि जे मोनसे सिनायथिनि नेरसोन स्वाभिमाननि जि मोनसे नेरसोन जायखौ लानानै दिनै बर' हारिया गोबां आवगायबाय आरो बेनो जाहैबाय 1952 मायथाइयाव दाजानाय बर' थुनलाइ आफादनि गोथार सिद्धान्तखौ लानानै जों दिनै गोबां आवगायबोदों। আমি সকলোৱে জানো যে বড়ো জাতি এটা সময়ত শেষ হোৱাৰ এটা পৰ্যায়লৈ গৈছিল, কিন্তু যেতিয়ালৈকে 1952 চনৰ 16 নৱেম্বৰ তাৰিখে বড়ো সাহিত্য সভা গঠন কৰা হ'ল, সেই দিনৰ পৰা বড়ো জাতিৰ কাৰণে এটা নতুন ৰাস্তা দেখুৱাই দিয়া হ'ল। বড়ো সাহিত্য সভাৰ পতাকাৰ যোগেদি আজি বড়োসকলে বিশ্বত প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছে। বড়ো জাতিৰ স্বাভিমানৰ এটা প্ৰতীক বড়ো সাহিত্য সভাৰ পতাকাখন। আমি আজি এইখন লৈ পেলাই আগবাঢ়িছো, নতুন বুৰঞ্জী আমি সৃষ্টি কৰিছো। আমি বিশ্বত জাতি হিচাপে জীয়াই থাকিব বিচাৰিছো, নিজৰ ভাষাক লৈ পেলাই আমি জীয়াই থাকিছো। সেইটো কাৰণে বড়ো Salut kena, sampai slut. Bora thulai keu lakha. Bora thulai keu lakha. Jai bora thulai ni. Jai bora thulai ni. Jai bora thulai ni. Delivery bocoraरि जथुम्मा लानायनि असिलायै जोङो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दाउदाबनि बे डिमाकुरियाव दैमुखुरियाव कनसेन्ट्रेसन जों आं साफ्रोमबो मानसियाव मा डिफारेन्स दङ, मा फाराग दं होननानै सोङोब्ला बिथाङा बुङो बिनि एन्सारखौ बहाय जादों डिफारेन्स इन कनसेन्ट्रेसन। सासे मानसियानो जाथों एबा हारियानो जाथों जाय जेसेबां जि थांखियाव
जेरैबायदि गोसो होनो हायो थांखियाव फोनांनानै दोननो हायो कनसेन्ट्रेसन खालामनो हायो बेयावसो जों हायो आरो बेनिखायनो जोंनि उन जोलै बर' गथ'फ्रा जोंनि उन जोलैफ्रा बे खोथाखौ गोसोआव लानांगोन difference between man and man in concentration concentrate खालामगोन मिरुआव जों नायहरनांगोन आरो बिनि थाखाय जों दावगालांगोन आङो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावनानै आं मानसि हिसाबै नङा आङो आफादगिरि महरै बयनिबो जानानै बयनिबो दावगानायखौ आं लुबैनानै बयबो जोंनि थुलुंगाखौ सिबिथों जोंनि रावा जोंनि समायनि बिनोखा बे बर' राव दावगाथों बर' थुनलाइ गेवलांथों दा बेबायदि जुजिदोंब्ला जोंनि थांखिया बेनोब्ला थिग बे कनसेन्ट्रेसनखौ आरो जों बेजों आवगायलांगोन हाबाफारिया जागासिनो दं बयखौबो आंनि गोसोनि अननायजों लोगोसे आं बयनोबो आंनि खुलुमनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ बाहायनो फोजोबबाय जय बर' हारिनि जय बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ गेवलांथों खामानिखौ मावगोन निलिमा बसुमतारी बिथांखौबो बारदै आफादा गांसे आर'नाइजों बरायगोन आरो बसन्त बर' लेङाइ आफादगिरि बिथांखौ मदद खालामगोन जोंनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारि आरो निलिमा बसुमतारी बिथांखौ मदद खालामगोन सोरजिला औवारि बिथाङा बिबार बावनाय लोगो लोगो जोङो बयबो 1 मिनिट आर'ज गाबगोन नाथाय जोंनि मुंख्लं आरो सोरगोआरि बिथांमोना आफा आर'जनि खाथियाव अराय सम आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय जोङो बयबो बे समाव 1 मिनिट सिरियै आर'ज गाबनि जागायजेनबाय जोंनि बानजाय आफादनि मानसिफोरखौ आफादगिरि मुस्लिम बैसोजो दैमारि सार बिथांखौ बिबार बावजेन फैनो खावलायदों समाव जोंनि बानजाय आफादनि मानसिफोरखौ मुस्लिम बैसोजो दैमारि सार बिथांखौ बिबार बावजेन खावलायदों जोंनि बानजाय
फरायसालि आफादनि मावफुं आफादगिरि मुंसे दिल्लीनिफ्राय सफैनो हानाय जिल्ला रामसियारि सार बिथांखौ आं खावलायदों बे समाव जोंनि बांलादेशनिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव आलासि बिथांमोननिफ्राय सासे बिबार बावनायाव बाहागो लानायखौ खावलायदों बांलादेशनिफ्राय सफैनो हानाय one grain of Bangladesh who have arrived here. I would like to request you to give
जोंनि गेजेराव दङ मानजाथाव मुस्रि बिसेसर बसुमतारी बर' थुनलाइ आफादनि आगुनि लेङाइ आफादगिरि मुस्रि बिसेसर बसुमतारी बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायगोन मानजा आफादनिफ्राय बर' कसारि काउन्सिलनि मानजाथाव लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि रबिअ पि नार्जारि बर' कसारि काउन्सिलनि मानजाथाव मासिगिरि श्री अनिल बसुमतारी बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि दावबायसा बर' बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बराय आं सान्दुङा खाफालाव गोगोम नांबाय होमबा फुंनि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिर होनाय हाबाफारिया जोब्बाय आरो बेवहाय मार्च पास्ट गेलेनाय उन्दैसाफोरा दासो जोबदों आरो बेवहाय माखासे दैदेनगिरि बिथांमोना गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांबाय आरो नोंथांमोननो आङो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था जोङो दा फुंनि हाबाफारि बायदियै फिरफिला बिर होनाय हाबाफारिया जोब्बाय आरो दा बेनि उनाव जोङो प्रग्राम बायदियै जोङो हाबाफारियाव बाहागो लालाङो जोंनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय थान्दै आरो नायबिजिरगिरि बिथांमोना दा बे समाव फिरफिला बिर होनाय हाबाफारिनिफ्राय ओंखारनानै एसे गाव गावनि रुम फारसे थांथ'नो थाखाय आरो आगान सुरदों Just